खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। हरनि बासाव 9 कौटि रांनि हेर'इन जब्द, 3 एरेस्ट। दिनै बिसायख'थि खुङोब्ला बिजेपिआ मोन 12 मासि देरहागोन फोरमायदों हादरारि खौरां फोसावग्रा फसंथान। नगाव मेडिकेल कलेज हस्पिटालाव दैबाना, मोब्लिबनि जेंनाबो नुजाथिदों। रुनिकाटा पिएचडिसिआबो आंनि हा आंनि हादर हाबाफारि खुंफुंदों। सिक्किमाव दैबानाजों बुखारलांजानाय सांथां बान्दोआ मोजाङै लुजायाखै बुंदों गिबि मन्थ्रि प्रेमसिं तामां। जम्मु काश्मीरनि रेजौरियाव आर्मिनि सासे मेजरा गुलि गावनानै 7 लोगोखौ जखम खालामदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। हरनि बासाव हेर'इन जब्द, सिलचरनिफ्राय गुवाहाटी फारसे फैनाय हरनि बासाव गोबांथार बिबांनि हेर'इन जब्द खालामदों। मिथिनो हानाय बायदिब्ला स्रोद सुलुंनि रिपर्टखौ बिथा खालामनानै पुलिसआ सिग्रोमनानै सिलचरनिफ्राय गुवाहाटी फारसे फैनाय AS24 AC 1152 नम्बरनि हरनि बासनिफ्राय गोबांथार बिबांनि हेर'इन जब्द खालामनो हादों। पुलिसआ हरनि बासनिफ्राय मोन 30 साबुननि बाक्सुआव आबुङै सोनानै लाबोनाय हेर'इनखौ जब्द खालामदों। रिपर्ट बायदिब्ला जब्द खालामनो हानाय हेर'इननि लिरथाया गासै 921 ग्राम आरो बेनि बेसेना बाजाराव 9 कौटि रांनिबो बांसिन जागोन। बबेखानि कौटि रांनि हेर'इनजों लोगोसे पुलिसआ 3 सुबुंखौबो हमनो हादों आरो हमजानाय 3 सुबुंखौ बास ड्राइभार हेन्डीमेनजों लोगोसे गुबुन सासेखौ मोनसे रायजोनिफ्राय गुबुन मोनसे रायजोआव ड्राग्स स्मागलिं खालामग्रा होननानै मिथिनो हादों। रिपर्ट बायदिब्ला जब्द खालामनो हानाय ड्राग्सखौ मिजोरामनिफ्राय कासार जानानै गुवाहाटीआव लाबोनो नाजादोंमोन। ओरैहाय नर्थ गार' हिल्सआवबो पुलिसआ गोख्रों सिग्रोमनानै 3.4 ग्राम हेर'इन जब्द खालामनो हादों होननानै खौरां मोन्दों। 2024 मायथाइनि लकसभा बिसायख'थिखौ लानानै हादरारि थाखोआव गासैबो बिजेपि हेंथा दोलोफोरानो खौसे जादों। बेबायदिनो आसामावबो AIUDFखौ नागारनानै गासैबो हेंथा दोलोफोरा खौसे जादों। बेजों लोगोसे हेंथा दोलोफोरनि महाजोतआ रायजोनि माखासे ओनसोलाव जथाय मेल आरो खौरांगिरि मेलफोर खुंगासिनो दङ। गासैबो हेंथा दोलोफोर बिजेपिखौ फेजेननांगौनि सार्थआव खौसे जादोंब्लाबो आलादायै बिसायख'थिनि थाखाय थियारि जादों। नाथाय खुंथाय गोहोआव थानाय मित्रजोटखौ दिनैसिम खौसेयै फोसावनायखौ नुनो मोननाय जायाखै। गुबुन फारसे गाहाय हेंथा दोलो कंग्रेस, रायजर दल, असम जातीय परिषद आरो आम आदमी पार्टीनि अनगायैबो महाजोतनि गुबुन बाहागोआरि राजखान्थि हान्जाफ्रा थोजासे रायजो राजाफोरनि गोहो गैया। बै दोलोफ्रा दासिमबो रायजोफोरनि गेजेराव खामानि मावनो जागायाखैयानो। बेनि गेजेरावनो दिनैनि खालाराव बिसायख'थि खुङोब्ला बिजेपि मित्रजोटआ आसामनि मोन 14 लकसभा मासिनि गेजेराव मोन 12 मासिखौनो देरहागोन आरो कंग्रेसआ गासै 29% भट लानानै मोनसेल' लकसभा मासि देरहानायनि आसा दं होननानै हादरारि थाखोनि खौरां फोसावग्रा फसंथाना फोसावदों। दै सिङाव गोदोनानै दङ नगाव मेडिकेल कलेज आरो हस्पिटाला। एसे अखा हानायावनो दै लोमसावदों नगाव मेडिकेल कलेज आरो हस्पिटाला। मोजाङै प्लेनिं खालामनानै बिथांखि मावफुङि आरो इनफ्रास्ट्राकचार बानायनि थाखायनो एसे अखा हानायावनो दैबाना जायो। मिथिनो हानाय बायदिब्ला बृहस्पतिबारखालि हरनिफ्रायनो अखा हानायनि जुनै नगाव मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव दैबाना जादों। जाउनाव मेडिकेल कलेजनि बेमारि आरो बेमारि लाबोग्रा सुबुंफ्रा गोब्राब जेंनाजों सैनांदों। बेनि अनगायैबो माखासे बेरामिफोरा गिदिंलांफिननो गोनां जादों होननानै मिथिनो हादों। ओरैहाय नगाव मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव दैबाना जानायनि जुनै मोब्लिबनि जेंनाबो नुजाथिदों। जाउनाव जोनोम जागोदान खुदियाफोरखौ दोनग्रा ICU खथायाव बांसिनै साननो गोनां जादों होननानै मिथिनो हादों। भारत हादरनाङैनो सोलिगासिनो दङ आंनि हा आंनि हादर हाबाफारि। बेबायदिनो चिरां जिल्लानि बेन्दोङाव थानाय रुनिकाटा PHDCआबो दिनै आंनि हा आंनि हादर हाबाफारि खुंदों आरो बे हाबाफारि बायदियै दैहुआव हा हरनाय जायो।
मिथिनो हानाय बायदिब्ला दैहुनि हाखौ लानानै गोदानै लुफुंबाय थानाय रुनिकाटा जौगाखां मावख'निफ्राय जागायनानै रुनिकाटा भिएचडिसि मावख'सिम हानजा सुरनानै भिएचडिसि मावख'आव गथायहैनाय जायो। रुनिकाटा भिएचडिसिआव खुंनाय बे आंनि हा आंनि हादर हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि ओएसडि डक्टर सांग्रां ब्रह्म आरो 14 नं चिरां दुवार ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि बिरदाव मुसाहारि आरो रुनिकाटा भिएचडिसिनि चेयारमेन निरब नार्जारि आरो रुनिकाटा भिएचडिसिनि सिङाव थानाय गुबुन गुबुन गामिनि सेल्फ हेल्प ग्रुप एबा गावसुंथा हानजानि सोद्रोमाफ्रा बाहागो लादोंमोन। सिक्किमनि सांथां बान्दो एबा दामखौ मोजाङै लुवाखै कन्स्ट्राक्सन कम्पानिया। मानोना सानसेनि हरखाब गोख्रों अखाजोंनो सांथां बान्दोआ बुखारलांनानै थेर-बेथेर बायलांनायनि जाहोनाव आफाङाव थानाय सिक्किमनि मोनब्रै जिल्लाया गोबां खहा सैनांबाय। बे बाथ्राखौ बुंदों सिक्किमनि गिबि मन्थ्रि प्रेमसिं तामाङा। सांथां बान्दोनि आफाङाव थानाय सिक्किमनि तिस्ता दैमानि दैया बाना जानानै मंगन जिल्ला, गेंटक आरो नामची जिल्लायाव गासै गं 13 पाक्का दालांखौ सिफायलांबाय आरो गोबां नोगोर एबा गामिफोरखौ बुखारलांदों। सिक्किमनि लाचेन हालामाव मंगलबारनि फुं समाव हरखाबै दैबाना जानायाव आर्मिनि केम्पआ बुखारलांदों आरो पार्किं खालामनानै दोननाय आर्मिनि गारिफोराबो बोहैखारलांदोंमोन। सा 23 आर्मि जवानफोरा बुखारलांनानै गोमादोंमोन, नाथाय सासेखौ जोखोम जानाय हालोदाव बोखांनो हादों आरो सा 7नि गोथै देहाखौ नागिरनानै मोनफिनबाय, नाथाय माखासेखौ दासिमबो मोनफिनाखै। थैनायफोरनि गेजेराव आसामनि बाक्सा जिल्लानि सिपाहि मिथुन कलिताबो दंफायोमोन। मिथुन कलिताया 620 EME बेटालियननि जवानमोन होननानै सिनायथि होदों। मख'नो गोनांदि 10 नं नेशनेल हाइवेआ बे दैबानाजों 80% डेमेज जाबाय आरो बे खहाखौ सुफुंनो गोबां सम नांबावसिगोन होननानै सिक्किमनि गिबि मन्थ्रि प्रेमसिं तामाङा दुखुजों फोरमायदों। ओरैहाय सिक्किमनि डिजास्टार मेनेजमेन्ट अथ'रिटिआ मिथिहोदों दि दासिमाव गासै 22,000 सुबुङा बे जेंनाजों सैनांदों आरो सा 2,411 सुबुंखौ गुबुन जायगायाव लांनानै रिलिफआव दोनहैनांबाय। सा सिक्किमनि लोहनाक बिलोनि दैया हरखाबै गोबां अखा हानायनि जाहोनाव 3 मिटार खैफोद सिमानि गोजौजों बोहैख्लायनायाव तिस्ता दैमानि दैयाबो खैफोद सिमानि गोजौजों बोहैलांनायनि जाहोनाव सुंथां बान्दोआ बायलांदोंमोन। आथिखालाव मांगान, गेंटक, पाक्यों आरो नामची जिल्लायाव दैबानानि गोहोमा बांसिनै गोग्लैदों आरो मोनसे जिल्लानिफ्राय गुबुन मोनसे जिल्लायाव थांनाय फैनाय हान्था मेला एबा लामा फोनांजोबा गोथे जानानै दङ। जम्मु काश्मीरनि खोला बाहागो रेजौरियाव आर्मिनि मेजर रेंकनि सासे गेजेटेड अफिसारा गावनि सार्भिस राइफलजों गुलि गावनानै 7 लोगोखौ जोखोम खालामदों। आर्मिनि पाब्लिक रिलेशन अफिसार लेफ्टिनेन्ट कर्नेल सुनील बरतवालआ मिथिहोनाय बायदिब्ला बे गुलि गावनाया गोरोन्थियाव जादों। आर्मिनि अफिसार एबा मेजरा फायरिं रेन्जआव प्रेक्टिस खालामनाय समाव गोरोन्थियै गावफ्रांदोंसो। अदेबानि गुबै खौराङा नायबिजिरनायनि उनावसो रोखा जागोन होननानै मिथिहोदों। जोखोम जानायफोरनि गेजेराव सानैया गोब्राब हालोदाव आरो बिसोर सानैखौबो जम्मुनि बेस्ट हस्पिटालाव फाहामथाय होगासिनो दङ। 3 गेजेटेड अफिसार आरो 2 जेसिअ गासै 7 बे फायरिंआव जोखोम जानांदों। जाथाय जानायनि उनाव हेन्ड ग्रेनेड लानानै मेजरा थाखोमादोंमोन। नाथाय 8 घन्टा उनाव इउनिटनि कर्नेलआ फैनानै जेबो गिनो नाङा बायदि बायदि बुंनानै आर्मिनि अफिसारा मेजरखौ सारेन्डार जाहोनो हादों होननानै मिथिहोदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।